दिनै फानलु सेब्र'नि आसार बनायनो नागिरदों। फानलु सेब्र'नि आसार फवासे लाबोदोंमोन, बेयाव खावसे हाना सोबाय। बिदिनो बयामसेयाथ' जाजोबनाय नङा आरो नांदेरबावगोनदां फवासे। टटेल आधा केजि आरो दा खेबसेयाव लाबोनानै सोदेरबावनोसै। सोलोंनांगौलै आसारखौ बोरै बोरै बनायो, एसे सोलोंबासो जायोथ'। ओमफ्राय गोथां थाइब्रै थाइबा समाव बेखौ जानो दोननोसै आरोना। कमप्लिट जोब्बाय। नायदो बेखौ एसे नारसोबाय आरोना, आरो बे 6था समाव बेखौसो जानो दोनखाबायानोसै, जानोबो दोननांगोन ना। दायो जाबाय, बेनिफ्राय दायो सफा मारिनानै दोननोसै। आगोल माबाखौ देबावनांगोन ना, मस्ला मस्लि दंबावो। आखाइया सुनांगौलै, दा बबावबा थांफ्लांनांगौबा आखाइया सेस जाखागोन। नै बियो बेसर बेगर गुदुं, बारा गुदुंथार। दायो बेखौ देनो नागिरदों आरोना। देनानै फानलु गेब्लेहांबाय, आरो इयाव दङ जिरा, दुन्दिया बेगर, ओमफ्राय गलमरिस। दायो इयो जाबाय, जासिगोनानो, दुफु दुफु जाबाय, गेब्लेबायानो। दायो नै बेयाव सोनांसिगौ। दायो लखबबाय। आरो थाव गुदुं दंबावो। दायो नै इयाव लखबबाय, जाबावबाय बेबो मोनसे देनाया। आरो मोनसे देनांगौ दंबावो, आरो खनसेबाव बेखौ देग्रोनोसै। जाबायानो, देखांसिगोन, बारा गोबाव नांला। आरो सोरबा बनायनो रोङाबा फै आंजों सोलोंजा होमबा माबायदि बनायो। मा होनो, सोरबा बायोबा फानहरगोन आं बेखौ 500 थाखासो होबा, 500-600 थाखासो होबा आरोना। लस जागोनलै खस्थ'नि 500 थाखायाव हरबाबो। थेवबो बुंबाय जेथिया हरगोन आरो 500 थाखायाव। फानलुआनो माबाखा, फवासेयाव 150 थाखाखा। बेनिफ्राय मस्ला मस्लि बायनाय, एवनाय देनाय थावनि दङ, आरो गावनि बनायनाय आखाइफोराबो आलौलाबायदोंना हानानै। एसे जांख्रिना होनांगौ आरोना, होमबासो मिक्स जाजोबगोन ना बियो। होनबाना मिक्स जाजोब्बाय आरो गासिबो मस्ला सिङाव हाबजोब्बायना, गासिबो फानलुआबो नांलाजोबखाबाय, मिक्स जाखाबाय आरो बियो। दायो थाव होनांसिगौल', गुसु जायाखै थारमाने गुदुङैनो दङ। दायो हले जाबाय आरो इयो मिक्स जाजोबखाबाय, पुरा मस्लाया गासिबो बिदि जाजोबखाबाय, नांजोबखाबाय, फानलु सिमायनि हाबजोब्बाय आरो इयो। जाबाय। नायदो थाव गुदुङा सफैबाय। दायो थाव गुदुंखौ लुनोसै बेयाव बयामाव। थाव गुदुंखौ लुबाय। जाबाय बियो, एसे गोदि दंबावो, बेखौ दाख्लै बनायनाय मेवा आसाराव लुनि आं र'। नै बियो मेवा आसारलाय आरो दाख्लै बनायनाया। नुखाबायसो खोमा नोंसोरो, भिडिअखौल' नायबायानो खोमा। दाख्लै माबा बनायनायमोन आरो इयो मेवा आसार। बिराद टाइटद्राय जादोंलै मेवाया बियो।
मेवा आसाखौ 300 बा फानहरगोन आं बे बयामाव बयाम सयाम हरफाजोबखागोन आरो 300 बा बेले गोथाव जाखादों गोथाव जाखागोन बुस्थुआनो माबा मोनसे मेवानि मोनसे माबानि ना एकदमबारे जुन्दिना बनायदों जेनेबा अखायानो हाबाय थादोंलै सान्दुंआव फोराननो मोनाखै गुदुं एसे गुसु जाहोनांगौ बेखौ नङाबा गुदुंजोंनो भाइरास जानो हागौ बियो